खुलुमबाय लोगोफोर दा आङो फेमिलिजों लोगोसे जोहोलाव सोमला मेम'रियेल पार्कआव बेरायनो फैदों आं दा बे पार्कखौ माबायदि अबस्थायाव दं नोंथांमोननो दिन्थिगोन दा नै गेटआ बेनो गेटआव खुनु नेम प्लेट होनाय जाथ'वाखै गोबाव जाबाय जानायाथ' बानायनाया आङो बाइकखौ गेट मोखाङावनो पार्क खालामनानै दोनबाय फैदो बिदिब्ला जयै थांदिनि दा ओरै गेटआ क्ल'ज जानानै दं नैबेजों साइडजों मोनसे फिसा हाबग्रा लामा दङ दा बिनि जास्ट मोखाङावनो टिकेट काउन्टार दं दाथ' टिकेट काउन्टारा खालि बेवहाय रावबो गैथ'वा बिदि टिकेट लानायनि बेबस्था खालामनाय जाथ'वाखै दा ओरैनो फ्रि हाबनो मोननाय जायो फैयो दा दंफैयो जोङो जोहोलाव सोमला बसुमतारी मेम'रियेल पार्कआव बियो जोंनि चिरां जिल्लानि गयबारि बासुगावनि खाथि गयबारियाव दङ जायगाया जोबोद समायना किन्तु दा मेन्टेनेन्स गैया हिसाबै दा हाग्रा जानानै दंजोबो बेखौ एसे एनै एन्ट्रि फिस लानानै मेन्टेन खालामोब्ला मानसिफ्रा बेरायफैगोन मोजां जागोन साखाथियावनो मोनसे फुख्रि दङ आं दा बे फुख्रिखौ नोंथांमोननो देखायनो अभि आ जाओ इधर आ जाओ ओरै थांदो गोलैगोन इउ जायगाया जोबोद समायनामोन नाथाय मेन्टेनेन्स गैयिनि थाखाय दा जोबोद गाज्रि कन्डिशनाव दङ दा बेखौ माबाफोर मोनसे खायदा बाहायनानै मोजाङै मेन्टेन खालामनो हायोब्ला बेलासे समफ्राव बेरायफैनो मोजां जागौ बाहाय जिरायग्रा बानायदोंमोन नै सिटिं शेड ना मा होननांगौ जिरायग्रा दा बेबो लेथ्रा जानानै दङ ओरै फुख्रि रुगुं रुगुं भिउ पइन्ट नायग्रा भिउ पइन्टबो बानायदोंमोन बेबो जोबोद मोजां बिराद बरिया थान्दा जायगाया बिफां लाइफांजों बुंफबजोबनाय दा बेयाव फैनानै एसे माइन्डखौ फ्रेश मोनगोन ना मोनाखै बाबा मोनदों मोजां मेन्टेन खालामनांगौलै ना जायगाफोरखौ बानायोब्ला नै खान्थाल बिफां दं फिथाइबो दं सोरबा सोरबा जानानै नै बावनो गारलांबाय नै बावबो जिरायग्रा मोनसे दंबावो नै गाखोग्रा बै साइडथिं स्टेप थागोन सीढ़ी है ना इधर चढ़ने के लिए ठीक है इधर पहाड़ जैसा कुछ बना के रखा हुआ है और इधर लीची भी है बेवहाय लिसु बिफां फांसे दङ फिथाइ थायदोंमोनदां जाजोबबायनाय गैला नैबे जाहैदों बकुल बिफां मोजां बै भिउ पइन्टआव थांनोथ' गाखोलाय गब्लंबाय बाहाय वाव मोजां मोनथ'ना ओंखारलांफिननोसै जास्ट ओरै खाथियाव मोनसे जिरायग्रा दंबावो ओरै बिफां सिङावहाय बेबो मोजां जायगाया सिर्फ मेंटेनेंस की कमी है बे बकुल फिथाइ दङ मोनबाय आं देखायनो नाजानो र' मबाइलाव फैगोन ना फैया गोमोन फिथाइ दङ दा जोंना बेदिनो जायगाफोरखौ बेबायदिनो बानायनानै दोनो फैसा खरसा खालामो किन्तु मेंटेनेन्सआव गैया नैबावबो ओंखारनानै नायनायनि मोजां बेबो जायगाया नै वाव बरिया हेलौ गाखोफै थोड़ा आवाज देना इको भी होता है जोर से आवाज दो इको हो रहा है ना बेवहाय नाय गथ'फोरनि गेलेग्रा जायगाबो बानायनानै दोनदोंमोन किन्तु बाहाय पुरा हाग्रा जाजोब्बाय
दा बोथोराबो बेनो नालाय अखा बोथोर हाग्रा जायो थाब थाब नायग्राबो केयारटेकारबो गैया जाहैबाय नायबावबो गेलेग्रा दंमोन नै गथ'फोरनि नैबेखौ मा होनोमोनलाय बाबा बेखौ सिस' दङ ओइ सामथाय बागोनलै आयै फेनाव सेस दे मत जाओ डोंट गो बेबी नो बैखौलाय मा होनो बैखौ मा होनो बेखौ बे दुद्रुग्राखौ मा होनो स्लाइडबो दङ आरो नैबे झूला इसमें झूला भी बना हुआ है मेंटेनेंस नहीं है भाई अगर अच्छी तरह से मेंटेन करके रखा होता ना तो हम लोग शाम को आराम से टिकट लेके बच्चों को ले आ सकते थे खेलने के लिए मत गिराओ ठीक है गिराना मत लगेगा भाई क्या कर रही हो रील्स बना रही हो बनाओ ये गंदा कपड़ा कुछ नहीं होगा तो नहीं लेके यहाँ आ गया मैं उधर दिखाता हूँ क्या है इधर और ओरै बिफां सिंथिं बिराद मोजांलै आरो नैबे मा होनो बे बिफांखौ सनालु बिराद मोजां गोमो गोमो बिबार बारोना नैबेयाव दालां फिसा दङ नै आयै ओरै दंग' दङ बेजों दै बोहैयोमोनब्ला बेसे मोजां नुगौमोन आरो बैथिं पाब्लिक टयलेट बानायनानै दोनदों बेबो हाग्रा दुजोब्बाय मोजां जागोनलै बेखौ मोजां बानायोब्ला ओरै जिरायनायनि थाखाय जायगा दंबावो नै ओरै गेट बढ़िया जगह है बे जायगायाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सानखौ बाव फालिनाय जायो एन्टि टेररिज्म डे हिसाबै उदखारि बेरेखा सान हिसाबै बाव बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो आरो बेखौ एबसुआनो फालियो बिथिंबो माबा मोनसे न' बानायदों जिरायग्रा बायदि नुयो जायगाखौ माथाय ओरैहाय दङ सोमला बसुमतारीनि समाधि दा बेखौ दा नायगोन साखाथियाव एबसुनि फ्लेग बिरगासिनो दङ दा आं नोंथांमोननो जोहोलाव सोमला बसुमतारीनि समाधिखौ दिन्थिनो नागिरदों फैदो बिदिब्ला आइए चलो दा बुंनाय बायदि नै हाग्रा जानानै दंजोबो जायगाया दा बेवहायनो जोहोलाव सोमला बसुमतारी गेदेमाखौ फबनाय जादोंमोन बेयावनो जेब्ला प्रग्राम जायो बेखौ साफ सिखोन खालामनाय जायो दा एसे जेबो प्रग्राम गैथ'वा नालाय बेनि थाखायनो बिदि जानानै दङ दा बिथांमोननि नाजानायावनो जोंनि हारिया बेबायदि लासै लासै गेरेमसा महर मोनबोदों दा बिथांमोनखौ सनमान होनाया जोंनि दायित्व दा जों थांनो ओंखारफिनबाय बेलासिबा एसे खोमसिहांबायानो गेटआ ओरैनो नै सेरजा रेस्टुरेन्ट फैगौमानि मोनाफैबाय बाव चावमिन जानानै थांसै मा मोनजाखो चावमिन बेरायनानै मेंनानै चावमिन मोनजाफैबाय रनसाइदाम बाजारनि मोनसे गोदान दखान सिङावबो आरो बायह्रायावबो जिरायनायनि मोजां प्रभिजन दं नोंथांमोनहा गोथाव गोथाव चावमिन मम' बायदिसिना जाग्रा जानो लुगैदोंब्ला बेयाव जाफैनो हागोन रेटआबो बारा नङा जाग्रा मुवाफोरना नोंथांमोनहा फैयोब्ला रिजनेबल रेटआवनो मोनजालांगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ